खुलुमबाय सोनाफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव अननाय आरो खुलुमनाय बावहरनाय थालायबाय सनाफोर मोजां मोनोबा जोबजासे नायलांदोलाय। दिनैनि ब्लगाव नोंथांमोननो बलबम फुजा होनायखौनो एसे दिन्थिलांनो सानबाय आङो। लोगोफोर नायलांदो। गिबियावनो दा बिमा गंगायाव फुजा होग्रोसिगोन आरो प्रसाद होग्रोसिगोन, बेनिफ्राय दैखौ थब्ल'नानै लांसिगोन फुजा होखांबाथाय। बे दैमाया क'क्राझारनि सेरमांगा दैमा। बेनिफ्राय मन्दिरसिम थब्ल'नानै दैखौ लांसिगोन आरो फुजा होनो थाखाय। Bom, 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 bom.